हारिमु आफाद आरो जोंनि बड' स्टेट आर्टिस्ट एसोसिएशना मावफुंलाङो। जोंहा गुरखा मास्टार ब्र'खौ आंनि मिस्टार जोमै इउकेसनल' बरायबाय। जोंहा आर्टिस्ट एसोसिएशननि माबा जादों मिटिं जानायाव जों दायो हाबैनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना भिडिअखौ जोबजासिम। ओरैबादि धामाका धामाका भिडिअआ दिनैनि बे जौसांखौ बेखेवनो थाखाय गुरै खावलायबाय बयखौबो जाहाथे बेखेवनाय लोगो लोगो आखाइखौबो जोबोद साबायखर थाबाय। बिथांखौ आं जौसाङाव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। उदालगुरि जिल्ला बड' स्टेट आर्टिस्ट एसोसिएशननि नैथि महरगिरिफोरनि जि लोगो हमलायनाय हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय लेंहरजानाय गासै आलासि बिथांमोन, लोगोसेनो गासै महरगिरि बिथांमोन आरो ओनसोलनि समाज सिबियारि नोंथांमोन, गिबियावनो साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। फार्स्ट समावहाय जेब्ला जोङो एक्टिं खालामजेनदोंमोन अब्ला गोबां जायगायाव जोंखौ लावखार थाग्रा, दाहोना थाग्रा बेबायदि लायोमोन आरोखि। बिनि उनावहाय लासै लासै जोंखौ मिथिबाय जे बिथांमोना साफा साफा लेखा गोरों मानसिसो, मास्टारफोरसो। बेबायदि मिथिनायनि उनावहाय आरोबाव जोंनि सावथुनगा बांसिन इम्पर्टेन्स गोलैबाय आरोखि। दा बिनि उनावहाय जोंखौ नायनो लुबैग्रा जाबाय गोबां मानसिया। माइनावखौबो रिजुमुनि सरगियारिखौबो गोबां जायगायाव नायनो लुबैग्रा जाबाय, गोबां जायगायाव लेंहरग्रा जाबाय। दा बेबायदि नुनायनि उनावहाय लासै लासै मा जाबाय, बे जोंनि जायगायाव जायफ्रा मेथाइ रोजाबोब्ला, मोसायोब्ला, एक्टिं खालामोब्ला गाज्रि जायो होननानै सानग्रामोन, बैसोर मानसिफ्रा उनावहाय जोंनो मा खालामबाय, आंनाबो फिसाजोआ देरबायलै, एसे सिनेमायाव एसे नुजा होदो, एक्टिं खालामनायनि एसे चान्स होदो। दा बिदि बुंग्रा जालांबाय आरोखि। दा आं नैबेखौनो बुंनो नागिरदों, दिनैनि दिनावहाय जोंनि रावबो बिमा बिफाफ्रा, रावबो गार्जेनफ्रा दिनै मेथाइ रोजाबनाय, मोसानाय, एक्टिं खालामनायखौ बै समनि बायदि लालिया। खारन जोङो नुबाय, जोङो बर' मेथाइ रोजाबनानैबो, मोसानानैबो, एक्टिं खालामनानैबो थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो आरो बिनिख्रुइ साबसिनबाव नामबो खामायनो हायो। दा ओंखायनो जोंनि गेजेराव माखासे गार्जेनफोरबो दंसै जायफ्रा गावबा गावनि फिसाखौ उन्दै समनिफ्रायनो मोसाग्रा, उन्दै समनिफ्रायनो एक्टिं खालामग्रा, उन्दै समनिफ्रायनो दामनो देनो फोरोंग्रा, दा बेबायदि दंसै आरोखि। ओंखायनो लासै लासै फैनानै जों नुबाय नैबे दिनैनि दिनावहाय जोंनिख्रुइ बहुद टेलेन्टेड जोंनि इयुन जेनेरेशना ओंखारबोबाय आरोखि। आं मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। जोंनि जितु 28 कालाराव जितु जोंनि 4th बड' फिल्म एवार्ड सेरेमनि जागोन। दा बेवहाय जोङो शर्ट फिल्म कम्पिटिशन जितु लादों, बेवहाय जोंनि जिल्लायावबो मोनबा शर्ट फिल्म बानायदों, जोंनो साबमिसन खालामदों डिस्ट्रिक्टजों। बिनि गेजेराव जोंबो मोनसे खालामदोंमोन। जोङो लोगो नांनानै दाब्ला, आं, मेन्डेला, जोङो लोगो नांनानै मोनसे बे शर्ट फिल्मखौ खालामदोंमोन आरोखि। दा जोंनिखौ लानानै गासै मोनबा। दाना खोथाया जाबाय मा, बे शर्ट मुभिखौ नायग्रा जुरि बर्डआवबो जोंनो दं आरोखि। दा नायनानै नुबाय, जोंथ' सानदोंमोन बिसोर उन्दै उन्दै गथ'फ्रालाय जोंनिखौलाय बहानो जोंनियानो साबसिन जागोन। खिन्थु नायनानै नुबाय जोंनिख्रुइ बहुद साबसिन खालामदों। जायफोरखौ जों मिथियामोन दा बिसोरनाव बेबायदि टेलेन्ट दं होननानै। दानिया मा जाबाय, जोंनि फिल्मा जोंथ' हरनो हायाखिसै आरो
मोननैल' बिहरदों नालाय मोनसे जिल्लानिफ्राय 1 नाम्बार 2 नाम्बार गुबुननिया दङ जोंनिया 3 नाम्बारावसो दङ दा जोंनियाव बेबायदि गोजौआव लांनायनि खुनु माबायानो गैया आरोखि थारमाने गोबाङानो खोनायोबा गाज्रि मोनो आं खिन्थु एसे सिगाङावबो बुङो माने बोसोरसेखौ खुनुरुखुम ओरै गिदिंनानै 2 मास थाबावबाथाय आर्टिस्टफोरजों नांलायनानै साफा होखारहरो थारमाने फैसाखौथ' सानफ्रामबो होआ मान्थलि होआ ना सिजन जोबनाय लोगो फैसा हरनांगोन ना फैसा हरनायनि सिगां सोरजोंबा नांलायनानै सोरखौबा बुनानै होलाङो आरोखि सिजोना जोबखांनानै 10 लाख 6 लाखसो पकेटाव फैसा हाबबानो जाबाय गोबां बेबायदि मेन्टेलिटिबो दं आरोखि दा ओंखायनो जोङो जोंनि आर्टिस्टफ्रा जे प्रफेसनेल जुदि जानो हानांगोनब्ला बे थियाटारखौ जोंनो नांथारगोन बे बिराद गिदिर मोनसे इन्डास्ट्रि जागोन आरोखि आरो बेखौ जोङो खालामनो हाथारो एसामिस थियाटार स्टेन्डार्डनि ए ग्रेड थियाटारनि बे स्टेन्डार्डनि बर'फोरनि गेजेराव मोनबा थियाटारा हाय मोजाङै सोलियो आरोखि आरो जोंनि गेजेराव मोनबा जुदि बर' थियाटार थायोब्ला जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टफ्रानो बेवहाय थानानै थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हागोन आरो जेला आर्टिस्टफ्रा बेबायदि थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो जेला प्रफेसनेल जानो हायो हारिमु आफाद आरो जोंनि बड'सनि आर्टिस्ट एस'सिएशना मावफुंलांनो हागोन आरो जों मावनो नाजाबाय दङ आरो जों नाजानाय हिसाबैनो जोंनि सिनेमा हला जानो थांगासिनो दङ निश्चय फैगौ 2-3 बोसोरनि गेजेरावहाय जागोन जोंनो खोथा होनाय जादों आरोखि दा बेबायदि जायोब्ला जोंनि साननाया जाफुंगोन आरो जोंनि जिथु बर' हारिमु बेखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन आरो जोंनि साफ्रोमबो जायफोर टेलेन्टफोर दङ बिथांमोनाबो बे प्लेटफर्मखौ मोनगोन आरो बे प्लेटफर्मखौ मोननो हायोब्लानो बा लानो हायोब्लानो जोंबो गुबुन जौगानाय जाथिनि बायदि जोंनि सिनेमायानो होन जोंनि ड्रामायानो होन नाटकानो होन जों गासैखौबो बिसोरनि स्टेन्डार्डनि जों खालामनो हागोन दा बेवहाय थानानै थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हागोन आरो जेला आर्टिस्टफ्रा बेबायदि थांनानै थानायनि राहाखौ दिहुननानै लानो हायो जेला प्रफेसनेल जानो हायो अब्लानो जोंनि हारिमुआबो गोजौआव थांगोन आरोखि दावगालांबाय थागोन आरो दानि थानाय साफ्रोमबो महरगिरिफ्रा प्रफेसनेल हिसाबै लानो हानांगोन हारिमुखौनो थांना थानायनि राहा हिसाबै लानो हानांगोन बे एक्टिं खालामग्रायानो होन मोसाग्रायानो होन मेथाइ रोजाबग्रायानो होन एबा दामग्रा देग्रायानो होन आरो बेबायदि जानो गोनांबा जोङो प्रफेसनेल हिसाबै साफ्रोमबो महरगिरिफ्रा जानो गोनां जायोब्लाथाय जोंनि साफ्रोमबो सावथुनगिरिफ्रा सावथुन दिहुनगिरि बिथांमोनाबो प्रफेसनेल हिसाबै लानो हानांगोन मोननै मोनथामसो सावथुन दिहुनगिरि बिथांमोना गोबां थाखाबो आरजिनो हादों खामायनो हादों टेकनिशियानबो दंसै जोंनि गेजेराव बे हिसाबै जोङो गोजौ थाखोनि सावथुन दिहुननो हानाय जोंनियाव आर्टिस्टफोर दंसै जोंनि सावथुनखौ जों नायहोनो गोनांबा बेबायदि क्वालिटि सावथुनखौ जोङो खालामनो हानांगोन दाना आरो बिनिख्रुइ जों साबसिन खालामनो गोनांबा हयथ' 20 लाख नङा जोङो 20 कौटिबो गारनांनो हागौ आरो बेबायदि खालामोब्ला आङो बुंगोन जोङो बलिउड स्टेन्डार्डनि सावथुन दिहुननो हागोन आरो बिथांमोनहा जुदि खाबु मोनोब्ला गोजौ हाई स्टेन्डार्डनि सावथुन बानायनो हायो किन्तु नाम्बार 1 खोथाना नैबे जोङो किन्तु फैसाबो इनभेस्ट खालामनो हानांगोन फैसाबो बाहायनो हानांगोन आरोखि जेब्लानो जोङो हाई क्वालिटिनि सावथुन दिहुनगोन अब्लानो जोंनि सावथुनखौबो गुबुन हारिनि मानसियाबो नायगोन जोंनि सावथुनखौ बांलादेशआवबो नायगोन जोंनि सावथुनखौ थाइलेण्डआवबो नायगोन जेरैहाय जोङो थाइलेण्डनि सावथुनखौ नायो जों थाइलेण्डनि सावथुनखौ मानो नायो जों खोथाखौ बुजियाबाबो भाषाखौ बुजियाबाबो जों नायो नायनानै मोजां मोनो नङा होमबा थिग बेबायदिनो जोंनि भाषाखौ बुजियाबाबो जोङो जुदि हाई क्वालिटिनि मोजां जुदि जोङो सावथुन दिहुनोब्ला जोंनि बर'फोरनि सावथुनखौबो गुबुनफ्रा नायगोन आरो जेला जोंनि सावथुनखौ नायगोन अब्ला बिसोरो जोंनि कालचारखौ बिथांमोनाबो बुजिनानै मोनगोन जोंनि जाथिखौ जोङो बिथांमोननोबो सिनायथि होनो हागोन आरो बेबायदि जायोब्लानो लासै लासै जोंनि जिथु बर'फोरनि हारिमु बे बर'फोरनि हारिमुआबो बुहुमनि दरखङाव बुहुमनि दरबाराव बयजोंबो सिनायजागोन मिथिजागोन
आरो बेबायदि जायोब्लानो जोंनि साफ्रोमबो महरगिरिफ्रा जायफ्रा बर' हारिमुआव नांथाबनानै दङ बिसोर साफ्रोमबो महरगिरिफ्रा बे सावथुन दिहुननाय एक्टिं खालामनाय मोसानाय मेथाइ रोजाबनायखौ बिराद मोजां मोनसे प्रफेसनेल हिसाबै लानो हागोन आरो नोंथांमोननि जायगानिफ्राय निश्चय मोजां मोजां महरगिरि जोनोम जागोन टेलेन्टआ दं हिसाबै आरो जोंनि बर' हारिनि जिथु सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगाव नोंथांमोन उदालगुरि जिल्लानिफ्राय जाहाथे मोजां मोनसे मैखोम मोनसे बिहोमाखौ मोननो हागोन आं बेखौनो आसा खालामबाय जोंहा गुरखा मास्टार ब्र'खौ आंनि मिस्टार जोमै इउकेसनाव बरायबाय जोंहा आर्टिस्ट एस'सिएशननि माबा जादों मिटिं जानायाव मिस्टार जोमै मिस्टार जोमै ना मिस्टार जोमैनि चेनेलखौ एसे अननानै साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय शेयार खालामना होदो लाइक खालामना अननानै बिथांनि चेनेलखौबो एसे देरहोदो आरो ना बिदि बुंदो जाहाथे आंबो गाहायनिफ्राय गोजौसिम लेभेलाव दावखोलाङो आरो ना दावखोलांगोन लासैनो दावखोलांगोन आरो ना